जइन जानायखौ लानानै जेबो साननांगौ गैया मोननैबो दोबैनाय नावखा जाय बिथांमोना दिनै हारिनि थाखाय हेंथा खामानि मावग्रा जाय बिथांमोना हारिनि जौगानाय बाथ्राफोरखौ सानै बेबायदि मानसिफोरजोंसो बिथाङा राजखान्थि सार्थनि थाखाय लोगो जानानै खामानि मावो। हेल' रायजोफोर, आं नोंथांमोननि सिगां मोनसे भिडिअ आपडेट लाबोलायबाय। जोंना मानाव गेदेर प्रमद बर' सारा गिदोंसो ना मादोंसो जाखो जे आवगोल जे एक्स क'क्राझार लकसभानि MP हठात GSP नि प्रेसिडेन्ट होननांगौ जाहैबाय नब कुमार सरनियाजों BPF हाग्रामा महिलारिजों जे आखाइ हमनाय आरो जे फैगौ BTC बिसायख'थियाव सिट शेयारिं खालामलायनानै गेलेगोन आरो हाग्रामा महिलारिखौनो नैथि खेबनि थाखाय सिट बानायगोन। दा बेखौसो गिदों ना माखौसो होननांगौ जाखो रायजोफोर, जोङो भिडिअखौ नायनानै लाग्रोनो। बिनि उनाव जोङो आरो नोंथांमोना माबायदि नोंथांमोननि गोसोनि साननायजों कमेन्टखौ फोरमायहरनो जोङो भिडिअखौ नायनानै लाग्रोनो। जइन जानायखौ लानानै जेबो साननांगौ गैया मोननैबो दोबैनाय नावखा दा बिथांमोना अलरेडि दैयाव दोबैबाय थानाय नावा गंनै जा गंथाम जा जेब्ला दोबैखानानै दंखायोबा बेखौ बोखांनाया एसेबां गोरलै नङा। आरो दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बांलायाव बाङालि मोनसे कटेसन दङ बिनाशकाले बिपरित बुद्धि होननानै बिथांनि साननायाव मोजां बाथ्रा फैनाय नङा। जाय बिथांमोना दिनै हारिनि थाखाय हेंथा खामानि मावग्रा जाय बिथांमोना हारिनि जौगानाय बाथ्राफोरखौ सानै बेबायदि मानसिफोरजोंसो बिथाङा राजखान्थि सार्थनि थाखाय लोगो जानानै खामानि मावो, बिनि बादै जेबो गैया। BJP-निफ्राय जिहेतु बिथांमोना गावबा गाव गेलेगोन होननानै बे दानो बेखौ बुंनो हाया, मानोना मिरुआवबो स्टेटआवबो आरो काउन्सिलावबो जोंहा सरकार दङ, बेनिखायनो टाइमाव जों सावरायगोन। नाथायबा BJP-आ दखल खालामनायनि मोनसे दखलखौथ' दखलदारि सोर दखल खालामो? ब्रिटिशफोरासो दखल खालामो। जोंथ' दायो BTR-आव 3200 बुथ कमिटियाव जोंबो खामानि मावगासिनो दङ। ओंखायनो समाज खोन्थागोन सोर लोगो जागोन, सोर रासिं जागोन, मा जागोन बेखौ समाज खोन्थागोन। खैराबारिनि थाखाय दिनै आङो गोबां फोसावदों। नैबे जि अडिट'रियाम बेखौबो जोङो लुगोन, ताम्रेश्वर देवालयखौ लुगोन, मिउनिसिपालिटिनि थाखाय 1 कोटि थाखा अफिस लुनायनि थाखाय फोसावदों, लोगोसे 1.5 कोटि थाखानि बेयाव गेस्ट हाउस लुगोन, गासैखौबो दिनै फोसावबाय। बे खामानिखौ फैगोन समाव लासै लासै मावलांगोन। बिराद गोबाव दङ। जों बिजाथिनि एप्लिकेसनखौ हाग्रामा महिलारिसो लायो, जों लाया। दिनै UPPL हानजायाव दिनै बिथाङा जइन जादों, बिथांजों लोगोसे बाजिदों आरो खैराबारि ब्लक कमिटिया धरणी बर' आरो बिथांनि गोबां दैदेनगिरि गुबुन गुबुन हारिनि लोगोफोर जइन जानायाव आरोबाव जोंनि दोलोआ जोबोद गोख्रों जादों। आरो दिनै BTR ओनसोलनि 40टा समस्तियाव जों नुनो मोन्दों रायजो राजाफ्रा 4 बोसोर UPPL-नि दैदेनगिरि UPPL-नि मावथिफ्रा खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोना अननानै दिनै लोब लोब जोंनि हानजायाव जइन जादों। आरो बिथांमोना बयबो लुबैदों जे 2025आव जेब्ला बिसायख'थि जागोन UPPL दोलोआनो सरकार दाफिननांगो आरो BTR ओनसोलाव गोजोन आरो खौसेथिया अरायबो थानांगो। दा जेरैबायदि जौगानायनि खामानि मावदो बे जौगानायनि खामानिया बेबायदि सोलिबाय थानांगो आरो BTR गोरोबथानि जि दफाफोर बियो 100% इमप्लिमेन्ट जानांगो, बेखौ बयबो लुबैदों। दा नंखायनो खैराबारियावल' नङा 40टा समस्तियाव लोब लोब रायजो राजाफ्रा दिनै जइन जादों। BTR-नि चिफ प्रमद बर' सारा मा खोथा बुंखो? जेनो GSP-आबो BPF-आबो मोनसे दैयाव गोलैखानाय ना एबा गोलैनानै थाखानाय, बिसोर माब्लाबा सिखांनो हाया एबा जाखांफिना। जे दैयाव गोलैनानैबो थान्दा सिखांनानै जेन बोलो जायो, जे बेबो मोनसे जेन हायो ना हाया इयुनाव रायजो राजायासो मिन्थिसिगोन। जेनो BPF-खौ सरकाराव लाबोयोना लाबोआ, ना UPPL-खौनो बा प्रमद बर' सारखौनो जेनो सरकाराव लाबोफिनो, दा रायजो राजाफोरनि सायावसो सोनारनानै थाबाय। दा जोङो नाहरोब्ला BPF-आव गोख्रों खामानिजों मावगासिनो दङ आरोखि। जुदि रायजो राजाफ्रा जेनो माखासे नैबेखौसो बुंनांगोन, जेनो सरकाराव थायैयावनो लोब लोब BPF-आवबो जयनिं जाफैयो आरो माखासे BPF-नि मानसिया माखासे मोननो लुगैनानै बेबायदिनो लेदारफोर बा कर्मि सोरबा साफा सानै थाङो। खिन्थु बांसिनानो जाहैबाय सरकाराव गैयैयावनो BPF-आव लोब लोब जयनिं जायो। मानि थाखाय रायजोफ्रासो मिन्थिसिगोन बेखौ। अब्ला समा सफैग्रोदोंसै रायजोफोर, नोंथांमोननि बायदिब्ला जेनो GSP आरो BPF-जों जे लोगो सरकार एबा हाग्रामा महिलारि सारखौ जुदि BPF-खौ सरकाराव लाबोनो हायाबा GSP-नि
नब कुमार सरनिया पलिटिकेलखौ नागारगोन होननायनि खोथा अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे बिबुंथिनि एबा मानगिरि प्रमद बर'नि सायाव मा होननो सानो